रन्जन दैमारिखौ हगारनांगौनि दाबिजों उदालगुरि जिल्लायाव गिदिरथार सुबुं गौमा। कक्राझार, चिरां, बाक्सा, सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायावबो सुबुं गौमा हाबाफारिखौ लानाय जागोन। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव NDFB-नि मोनब्रै हानजा एबसु, UBPO आरो भारत सरकारनि गेजेराव बर' गोजोन गोरोबथा जानानै थाङो। नाथाय दासिमबो NDFB-नि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया जोबथेसालिनि सिङावनो जोबनानै दं। बेखौ लानानै उदालगुरि जिल्ला बारग' NDFB खौसेथि आफादनि बानजायनायाव फैगौ 8 सेप्तेम्बर खालि उदालगुरि जिल्लानि नलबारि गेलेग्रा फोथाराव रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव दासिम थानांनाय NDFB-नि दैदेनगिरि सोद्रोमाफोरखौ थाबैनो हगारनांगौनि दाबियाव मोनसे गिदिरथार सुबुं गौमा हाबाफारि लादों। लोगोसेनो बे हाबाफारिखौ उननि समाव फारि बाक्सा, चिरां, कक्राझार, सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायावबो खालामनाय जागोन होननानै मिथिहोयो। रन्जन दैमारिखौ हगारनांगौनि दाबिजों उदालगुरि जिल्लायाव गिदिरथार सुबुं गौमा। कक्राझार, चिरां, बाक्सा, सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायावबो सुबुं गौमा हाबाफारिखौ लानाय जागोन। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव NDFB-नि मोनब्रै हानजा एबसु, UBPO आरो भारत सरकारनि गेजेराव बर' गोजोन गोरोबथा जानानै थाङो। नाथाय दासिमबो NDFB-नि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया जोबथेसालिनि सिङावनो जोबनानै दं। बेखौ लानानै उदालगुरि जिल्ला बारग' NDFB खौसेथि आफादनि बानजायनायाव फैगौ 8 सेप्तेम्बर खालि उदालगुरि जिल्लानि नलबारि गेलेग्रा फोथाराव रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव दासिम थानांनाय NDFB-नि दैदेनगिरि सोद्रोमाफोरखौ थाबैनो हगारनांगौनि दाबियाव मोनसे गिदिरथार सुबुं गौमा हाबाफारि लादों। लोगोसेनो बे हाबाफारिखौ उननि समाव फारि बाक्सा, चिरां, कक्राझार, सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायावबो खालामनाय जागोन होननानै मिथिहोयो। निउज डेस्क इनसाइट एनि बर'।